लोगोफोर गाज्लां न'निफ्राय मोनफैबाय माने फैदों मोनफैनाय माने दिनै मोनफैयाखै अलरेडि साननै सिगाङाव फैबाय आरो गाज्लां न'निफ्राय आब'मोननि न'निफ्राय ओमफ्राय सानसे ओजा आइमोननाव हर थाबाय ओमफ्राय नेक्स्ट दे मैया फैदों आरो बे न'आव ओमफ्राय दा लोगोफोर दुगैखां लोबखां ओंखाम संनानै माने फुरा रेडि आरो जानो बाट बिजावजालिया गैया बियो माने दासो आरो बे आइया बाजाराव थांदोंमोन दखानाव ओमफ्राय माबा इन्दि जि लांबावनो आरो सोरबा दिनै लाङाखैमोन खोमा इन्दि जि आइया दखानाव ओमफ्राय उनाव माने सोरबा कास्टमार फैदों नामा इन्दि जि नांगौ बिदि इन्दि जि नागिरनानै लांबाय आरो बे बाजाराव हैबाय दा माला दा मोनफैगोन आरो बारा गोजान नङा जे 4 किल'मिटारसो स्कुटि लाना थांदों दा अलरेडि आफानो आं ओंखाम होबाय ओमफ्राय बाबायाबो फुङावनो एकदम ओंखाम जानानै एनै खननै दुगैनानै गथ'आ उन्दुलांबाय आरो गोदोनि गरमाव फेन सलायना होदोंना एकदम आराम उन्दुगासिनो आरो गथ'आ मैया माने फैनायनि उनाव आरो आइया बिदि जे सारदोंमोन जे सारनायाव बिदि मानै ना सिंगि मोन्दों आरो सलानि आन्था ओमफ्राय जों आरो फिसा ना मोन्दोंमोन बेखौ बाथोन देना जाबाय ओमफ्राय बाबानो बे ना सिंगिखौ दोनदोंमोन ओमफ्राय दिनै फुङावनो आरो आं मैया माने बे आइमोननाव जाना फैनायनि आरो बाबाया फुङावनो ओमफ्राय हराव बियो मोनायाव ओंखाम जायाखै आरो उन्दुलांबायना गथ'आ ओमफ्राय दा फुङावनो बेखौ संनानै जाहोबाय आरो आराम जाबाय जानानै माने बिदिनो गेलेबाय गेलेनानै खैना हानायाव उन्दुलांबाय आरो गथ'आ दा आं साहा लोंनो लादों आरो माने एराबा आं दा साहा मोनलोंबाय थाबा ओंखामा गोसोआव फैया नालाय आरो आदायाबो खामानि मावगासिनो बे माने गाइखेर सेरबाय दा एसे उनाव बे आब'आ फैबानो ओंखाम जानानै बेबो गाइखेरफोर टाउनाव लांगोन आरो दा बिजावजालिया फैथों लोगोफोर बेनि उनाव ओंखाम जासिगोन आरो बाजार गए ना आ गया Orang kawan ni Anu so. ayu kamu nak ni ke? Kamu nak laut dengan mana ke? Kamu gila ben las bu. Entap se. Entap las be. Am laut dengan belum dah. Ampai? Be be lak. Ada nabi cakap bazar ham dengan mana lagi pun ada ni. Sarani. Ayu, dah tahu yang sana suruh be. Sibing. Sibing. Hamba. Cuma dah. Ampai biar kalau zagar lain thang ni sampai ada na. Ji kawan dah thang dengan lagi pun ada ni, maba indi ji thang dengan na. Ampai lang ni anu ane ada dah buat apa ya thang pin be ada. เดินคำจะไปได้รีวิวคุยไปหน้าทั้งพินมาตาเด็กคนตลาดกันหน้าทั้งเลยไปแล้วมันจะแบบชะลายไปในทักตึกซิลิมันไปปีกระไดนึงคือสไตล์ปีกระไดนึงเลยถูกแต่ชอบจริงๆไอ้มาลปัวดาเบลาเซียวจีเท่ากับเท่าชาเดิมนะบ้าแล้วจานนั้นมันคำจะได้ไหนไงเวลาเดินก็ทั้งเห็นจิตคือจานไหนก็ชอบมาลปัวก็จานไหนอะคำจะกึศใช่ไหมเถอะก็ตลาดทั้งหมดKuitamen börjar med skolbär. Paisa lah benar. Paisa dah kamu lagi, dah kamu lalu mana? Terus tangan ni pasta aku deh. Pasta. Bahan apa? No, soda mana? No, nalo zabai. Dia kayak pinang macam kayak buat pun. Dia pinang nak beran. Dia sana hina. Dia ada di dekat kayak tu. หรือเพื่อนคำละคำมาฟังเพื่อนด่าจากมันด่าใส่แค่นั้นคำมันแค่นั้นคำนั้นใช่ไหมน้องเราเวลาเช่าอะไรกันมานั่งไว้มานั่งกูนี่ใช่เพียงเพื่อนคำนั้นใช่ในออนไลน์มูดูฟุ้งดีนี่น่าจะรันทนายอันใครจะน่าให้อาศัยก็เท่ามันดึงได้เลยอันรู้จังมาบ้านท่านเท่าอะไรเนี่ยแบบบางอย่างนี่มันแบบอันรู้สึกนี่เดี๋ยวนะแต่จำเสียนั่นสุดแล้วปีใหม่วันรับพนักงานบางคนที่ตื่นรับพนักอะไรอ่ะบอกว่าช่างกันทันเดินเราไปใช้ในช่างกันหน้าอันใครดีไอ้คนช่างมาบ่ายว่าท่าเดี๋ยวคันนี้มาบ้านเดี๋ยวใครเนื้อชิคกี้พายไหนกันนะไอ้องค์นี้ดุกนักข้างในเนื้อหันกันหน้าบ้าเจ้าก็ทำอะไรบ้าไอ้วางวันนั่งกูเหลือเพราะปีใหม่อาศัยการนั่งกูเนื้อ อันที่เราเนี่ยปีใหม่ของเรามาเนื้อปีใหม่ของเราบางทีบอกไปทำนั่นนู่นนะมั้งเหลือเพราะสไลด์มันมาจากini dan mana itu mana simple itu dok nak anda simple dok nak anda ini dia ngasih kelar ada jangan grup muda mau thayar kan mana mana apa ada berak itu mana dok sabra itu kalau ada lah sedangkan segera ada yang now dom kau bisa training sih jadi foto pada training mah ada video sih orang dengar sih no ambil kita udah dengan bang sungai dan mereka final datang jangan Nang lagi mana ambil hep lah ada dan bijau lihat dom boleh naikไปชั้นหนึ่งมันได้dia mulai dah untuk mulaiมัน Facebook นี่นะอาจจะนี่berapa nih Isuden kasi na. Hindi ba tanam nang ay manse ma parpul dong na. Mana? Parpul ba di dong manse ma man kanto ko na. Bener. Oh bi kana na ba tanam nang. Mas ang dong sun na. Ikan ni kung akan mas na ba. Ye la le ko na ide complete looks. San ni pricing thing dekhai de ro la sai la dekhai de. Ni. Serap sai deng ba la na ha ga na re online order han non de.
जों रावनिबो स्पन्सरबो खालामाखै एडभार्टाइसबो खालामाखै जास्ट जों मोजां मोन्दों नालाय ने क्वालिटिया मोजां ओंखायनो बुंनांगौ ना आरो सोरबा सोंगोन ना माने गानना माबायदि मोन्दों गानना कमफर्टेबल ना ओरैनो बिदिनो ग्रोब थायो आरो मोदोमजों सिथाबदों आरो मोजां आरो खायसेखौ गानबा माने गुसु मादिखौ आरो मानसिखौबो गिदिर नुयोना बिदि नङा मोजां नुदों बेनो लोगोफोर थांसै जोंहा बिबार ब्रेन्डनि बे नाम गैया नामा नाम गैया खोमा ने बे दख'नानिया बिदि आरो बे जिनि नाम गैया आरो ओंखायनोथ' बिदिनो लोगोफोर बिबार ब्रेन्डनि मोजां गाननानै नोंथांमोना दामखौ सोंगोन ना दामखौ बुंथ'ला उनावहाय आरो कमेन्टआव खोन्थागोन आरो बेखौ मानसि लायै मानसिबो लायो खोमा दामाबो ने जायनिफ्राय लायो बिदि जागोन आरो ओमफ्राय खम मोनगोन रिटेलारफोरनि सायाव डिपेन्ड खालामो आरो जायफ्रा फानो बिदि आरो बेनो मालाबा देनां मालाय दा बे सोरनिबा हाबा नेगासिनो सोरनि हाबायाव गाननो मोनगोन सोरबायदि मानसि नङाबा लोगोफोर हाबा दाबा गाननो मोनसिगोन नङाबा ओरैनो आरो बिदि गानबाथाय एफा मोजां दख'नाखौ फार्स्टआव हाबा गाननायनि उनाव गाननो हायो आरो बिदिनो आरो हामा गाना लोगोफोर एकदम सानजौफु 1टा 1:30 बिदिसो एकदम फिसालाखौ नेगासिनो गलियाव न' सिङावबो थाया ओमफ्राय नै सिथ्लायाव बेबायदि सान्दुं दङना ओमफ्राय बययावबो दा बिमायंआबो उन्दुबाय बिमायंआ ओंखाम जाखांनायनि उनाव आरो बे मेंबाथाय बे उन्दुयो नायो सानफ्रोमबो एसे एसे रेस्ट लायो ओमफ्राय फुङावनो सिखारनाय दा आंहा गथ' गोनां मानसि दा फिसालाया गलियावसो नैबे ट्रेक्टरखौ नायफैदों आरो ट्रेक्टर होननानै नैबे ट्रेक्टरसो नायफैदों ओमफ्राय बेथिं बे मासे माबाया बोरमाया आरो एसे इन्जुर जादों आरो दाख्लै माने मा होनो बिदि गामियाव बिदि हगारना होनो गामि माने मालिसे टाइम हगारना होनाय जायोना एसेबां कन्टिनिउथ' खानानै दोननोबो हायाना इसोरखौ ओमफ्राय उनाव बिदिनो गामियाव हगारनायाव सोरबा एकदम माने मा होनो बुनानै हरदों आरो गाज्रियैनो बिसोर हासुग्रायावनो एकदम गाज्रियैनो दुखु मोनदों आरो ओंखायनो दा बे जेरावबो थांनो हायाखै मनुआ होनना लिङो नालाय जोंना बिजावजालिया बिस्रा खस्थ' मोननानै जिरायगासिनो आरो बाबुआ एनै लावथि लानानै माबा सैमा होसोगासिनो आरो बेखौसो बुनो फैयो बा बुनो मोना आइ हामादे आइ हामा मुनुसो आइ मुनु आया जादों हामादे आयंआ आइगोन ना नङा बाबा मुनु हामा ओरैनो बिस्रा खस्थ' मोनदों आरो बिदिनो जेरावबो थाङाखै बेहाय जिरायो गलियाव ओमफ्राय बाख्रि सिङाव थांनानै जिरायगासिनो आरो बे फिसालाया बे गलिनिफ्रायनो थांथ्रा आरो मोसौफ्राथ' ओइथिंनि खान्दुङाव ओइ खना थिं दोनो नालाय दा सान्दुं गोसायाव ओइ खनायाव ओइनै बिथिं थायो मोसौफ्रा दा फिसालाया बे गलियावसो मा बेसो मिथिगौ आरो मा नुदों आरो बियो बिदिनो आरो आं मा सान हर बिदिनो बेखौ मा मोसौ आं देखायदों जालाय जालायलायो मोसौ बाबा मोसौ खनायाव मा दङ मोसौ एमएलए दङ एमएलए ओइ बोरमाफोरखौ नुदोंना एनै फुख्रि जिं जिं बिसोरो आलि थाबायदोंना बेखौनो ओइ जालायलायो फिसालायनि लोगोफोर आंना बिदिनो आरो एकदम फुङाव बे माबाया उन्दुना लाबायना 1.5 घन्टासो उन्दुबाय जे दा उन्दुला आरो बियो ओमफ्राय मोनासो उन्दुगोन मायावबा आरो हराव एकदम खनसेनो उन्दुगोन आरो बियो बिदिबो मोजां नङाबा आरो हराव सानफ्रोमबो डिस्टार्ब खालामो नङाबा जुदि माने खाना बारा उन्दुबाथाय आरो जेबो हामा गोलैगोन दा बिदिनो आंना खामानिया फिसालाखौ बिदिनो नायबाय थानाय सकिदार बेलेगफ्रा बिदिनो रेस्ट लानो मोनबाबो सिनस्रिखौ सिदा खालामनो मोनबाबो आं मोनथारा आरो गोलैगोन दा ओइ गोलैगोन बे लावथिखौ गारहरबाय जे गाव गोलैगोन जे हरो जे नांदों टेक्टर होबाय टेक्टर आब'नि टेक्टर माबे टेक्टर बेनो टेक्टर लोगोफोर जों आरो बहा थागोन बहा थाया आरो एबार आरो बारियाव मोनफैलायबाय मानसिफोरखौ नागिर मोनफैयो आरो ओमफ्राय जोंना फिसालाया जों बिबाय आंजों न'आव जों नै ओमफ्राय जों आदाया माबा जों आदाया माबा औवा हागासिनो खोमा नै दाउनि गन्द्रा बानायनांगौ ने औवा हागासिनोहाय जों आदाया औवा दानगासिनो नै ओंखारदों औवा दानदों ओमफ्राय मा गन्द्रा बानायनो ने दाउस्रिफोरनिसो दाउ गिदिर ना दाउस्रिफोरनि दाउ फिसानिसो दाउस्रिनिसो ओंखायनोथ' दाउ फिसा दाउस्रिना बै हाग्रायाव थानायसो आंबो दिनै मोनाखै दाउस्रि माने हालिगासो आइखौ सिसि ओंखायनोथ' दाउ फिसाफोरनिसो दाउसा बिसोर न' बानायनो दाना खामला मोननो नागिरा ओंखायनो आरो लोगोफोर आं फार्स्ट टाइम दिनै मोनसे बेलेग जाथोनि मैखुन नुदों आरो ओमफ्राय हाग्रानि मैखुन बेखौनो नोंथांमोनखौ देखायनोसै बेखौ आं बिराद नुनानै जानो लुगैदों आरो
ओमफ्राय जोंना बिजावजालियाबो खोन्थादों जायोनो बेखौ बाट आइमोना जानो हायाखैनो आरो बेखौ जाबाथाय मा होनो बिपि बारायो मा फैया बिपिया बारा जायो होननानै जानो हायाखैनो आरो मा जाखो खाला बेहाय बहा फैनो बेहायलाय फिसालाया पापा जालायलायो दे लोगोफोर दा देखायनोसै बे मैखुनानो फार्स्ट टाइम आं बेखौ नुदों आरो बिदिनो गिदिंनो बे माबानि मा होनो बेखौ बे गरसि दङना गरसिनि बैसांनि नै सिङावनो आरो नै गोथाव जायोनो एकदम जि बेदर बायदि जायोनो फार्स्ट टाइम गिदिर नुदों आं बिदि गिदिर नुवाखैमोन आरो फिसा नुदों जेनेबा हाग्रानि मैखुन बाट बेखौ नुनाया फार्स्ट टाइम आरो आं दा नुनानै जानो लुगैबाय बाट नुना जानानै मा जानो ओमफ्राय थैना थाबा जानानै बेबो रिक्सना मोनसे लोगोफोर जाना लागोन बाट जानायनि उनाव जुदि बोरैबा एकदम थैना थायो गथ'बो दङ दा थैबा मा जागोन आरो मा होनो हिंसायाबो गुदिन्दायावसो दङ ओंखायनो लोगोफोर जाजाया बेखौ रिक्स लानानै जेनेबा निउसफ्राव होबाय थायोना एकदम मैखुन जानानै थैनाय गोबानाय बेहुस जानाय बिदि होबाय थायोना ओंखायनो एसे गियोबो आरो ओमफ्राय जोंनिनो बिदि बिसोरो न'निनो जायो बिसोर लांनानै जादोंमोन आरो बेखौनो जोंनिफ्रायनो लांनानै जादोंमोन आरो बिराद गोथाव मोनजादोंमोन आरो बाट थेवबाबो एसेबां रिक्स लानो हाया आरो बेयाव फैनो औवा दानदों थिं सोलायनो फैयो साग्रा बारियावसो बार बारदों जे थान्दा नोंथांबो गैया नाइनथास आंना हामदों लोगोफोर नायनो फिसालाखौ एबार मोनफैबाय अमा फार्माव औवा दाननाय जायगानिफ्राय बे थायानो अमा नायनो फैयोनो सानफ्रामबो बिदि फैनायाखै बिदि न'आव फैबानो एकदम बि मालाय सिरियाखाना नायनाय बायदि मोनो आरो बोरमा अमा मोसौ दाउ एकदम बिदि नायनो मोनाबानो बेहा सुखुवा आरो गोसोआ एकदम लिंबाय थादों आमब्रानो आरो बिदिनो लाबोबाय आरो दा बिदिनो आरो लोगोफोर गथ'जों माथो खालामनो बेजेहाय लिङो बेहायनो थांनांगौ जों आरो लाथिं रायग्रासो नालाय बिदि गोसो बायदिनो खालामनांगोन नङाबा आरो गथ' मानसिखौ अब्लासो रोंगोन ना बुस्थुफोरखौ बिदिनो आरो दा गेलेनाय टाइम नालाय इसोरनि गथ' मानसिनि बिदिनो जोंबो गेलेफानांगौ जायो आरो दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो जाहैनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ आरो अब्लासिम बाय